Salah Brazil compared to Muslim tickets on Tangobara Sobres, Declaration as a YouTuber, Janki YouTube channel, Bini, YouTube channel, disable the Latina, Janki, Google AdSense account, Bini, Google AdSense account, disable the by totally, Ma, permanently, Bini, YouTube channel, Dilajabara, Google AdSense account, permanently, disable the by. मानोना बुंब्ला जोंनि YouTube चेनेलनि थाखाय जेरैखि वेबसाइट होन YouTube चेनेल होन जेरैखि जेसेबांनाखि आर्निं खालामनो हायो जेसेबांनाखि आर्निं जायो बे मा जोंनि बे Google AdSense एकाउन्टआवसो मा एन्ट्रि जानानै थायो आरोखि ना जों Google AdSense नि दारैसो मा जोंनि जेरैखि वेबसाइटआनो होन जेरैखि YouTubeनि जेरैखि भिडिअसआनो होन बिनि जेसेबांनाखि आर्निं खालामनाय बे मा Google AdSense नि दारैसो जोङो मा जोंनि आर्निं खालामनायखौ माने जेसेबांनाखि जों आर्निं खालामनाय वेबसाइट होन YouTube चेनेल होन जेसेबांनाखि आर्निं खालामो मा Google AdSense नि दारै जोङो मा जोंनि बैंक एकाउन्टआवहाय मा विथड्र खालामनो हायो नङा होमबा स' बे मा दा मा खालामदों बेयो जेनाखि YouTube चेनेल बिनि YouTube चेनेलजों लिंक थानाय जेनाखि Google AdSense बिनि YouTube चेनेल एबा मा जेनाखि Google AdSense एकाउन्टआ मा पार्मानेन्टलि डिसेबल जाबाय आरोखि ना जों मा जोंनि बे Google AdSense एकाउन्टआ मा डिसेबल जायोबा जोङो जेसेबांनाखि वेबसाइटआनो होन YouTube चेनेलआनो होन जों मा जोङो Google AdSense एकाउन्ट डिसेबल जायोबा जोङो मानि आर्निं खालामनो हाया आरोखि ना माने मानि आर्निं खालामनाया बन्द जायो माने जों खालामनो हाया पार्मानेन्टलि जों बे जेनाखि Google AdSense एकाउन्टआ डिसेबल जाबाथाय जोङो माने आर्निं खालामनाया स्टप ओके जों जोंनि जेनाखि वेबसाइटआ होन भिडिअस YouTubeनि भिडिअसआनो होन बेयाव मा एड्स फैनाया बन्द जायो जोङो जेनाखि आर्निं खालामनाय बे मा स्टप जानोसै ना बन्द जायो बे मानसिनि जेनाखि YouTube चेनेलनि जेनाखि Google AdSense एकाउन्ट लिंक जानाय बिनि Google AdSense एकाउन्टआ मा पार्मानेन्टलि डिसेबल जाबाय दा जेनाखि बिनि Google AdSense एकाउन्टआ मा रिजननि थाखाय डिसेबल जादोंमोन मादोंमोन नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन आरो नोंथांमोनाबो सासे इउटिउबार बिदिखौ जोबजासिम नाय मानो होनना बुङोब्ला बे जेनाखि बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो मिथिनाया जोबोद इम्पर्टेन्ट मिथिना मानो होनना बुङोब्ला नोंथाङाबो नोंथांनि जेनाखि इउटिउब चेनेल बे इउटिउब चेनेलाव मनिटाइजेसन अन जाखांनायनि उनाव नोंथाङा मालाबाबो बेबायदि मिस्टेकखौ दाखालाम आरोखि YouTube चेनेल मनिटाइजेसन अन जाखांनायनि उनावल' नङा बिनि सिगाङावबो खालामनो आरोखि बेबायदि मिस्टेकखौ आरोखि दा बे मानसिया मा खालामदोंमोन मिस्टेकआ बे खालामनाय मिस्टेकआ जाहैदों मा जेनाखि भिडिअसनि टाइटेलखौ मा सेम दोनदोंमोन आरोखि बे मानसिया मा खालामोन कमेडि भिडिअ बानायोमोन आरोखि कमेडि भिडिअ बे कमेडि भिडिअनि टाइटेलखौनो मा बेयो मोनसे सिस्टेमैनो दोनो आरोखि कमेडि भिडिअ फानि भिडिअ गासिबो भिडिअआवनो जेसेबांनाखि बिनि चेनेलाव जेसेबांनाखि भिडिअसफोर दङ बेनि भिडिअनि टाइटेलखौ मा बेयो फानि भिडिअ गासिबनि जेसेबांनाखि गावनि चेनेलाव भिडिअस दं बिनि टाइटेलखौ सेमैनो दोनो आरोखि फानि भिडिअ जा भिडिअ दं बिनि भिडिअनि टाइटेलखौ आरोखि सेम दा बिदि जेनाखि गासिबो जेनाखि गावनि चेनेलनि जेनाखि भिडिअनि टाइटेलखौ सेम दोननायनि थाखाय मा Google AdSenseआ बिनि Google AdSense एकाउन्टखौ डिसेबल खालामदों आरो पार्मानेन्ट डिसेबल दा YouTube चेनेलाबो मा लाब गैला जों बेयाव Google AdSense डिसेबल जाबाय होनबाथाय मा लाबाव जों गावनि YouTube चेनेलावहाय भिडिअ बानायना आपल'ड खालामनानै नङा होमबा जों उइदाउट जों Google AdSense एकाउन्ट इनेबल नङालासिनो जोंथ' मानि आर्निं खालामनाया मा लाब Google AdSense एकाउन्ट डिसेबल जायोबा जों बे चेनेलावहाय भिडिअ बानायना आपल'ड खालामनाय जेबो लाब गैखाला आरोखि जोंनाव मा भिडिअसफ्राव एडबो फैला जेबो फैला ओके स' बेनि थाखाय मा जोङो पुरा माने मोजाङै खामानि मावनांगौ आरोखि माने दा बिनि इउटिउब चेनेलनि जेनाखि भिडिअसफोर बियो मा बिनि मिस्टेक खामानि मावनाया जाहैदों मा जेनाखि भिडिअ गासिबो गावनि चेनेलनि जेसेबांनाखि भिडिअ दं बिनि टाइटेलफोरखौ सेम दोनदों आरोखि फानि भिडिअ बेनि थाखाय मा बिनि Google AdSense एकाउन्टखौ मा डिसेबल खालामदों आरोखि नोंथांमोनाबो बे मिस्टेकखौ दा खालामनो आरोखि जोंनि भिडिअ बर' इउटिउबारफोरनि जेनाखि भिडिअस आङो दहायसो सासे माने इउटिउबारनि भिडिअसखौ नायदोंमोन आरोखि चेनेलनि गासिबो बिनि चेनेलनि गासिबो भिडिअसखौ आङो चेक खालामनो नायदोंमोन मोनसे टाइटेलैनो होजोबदों गासिखौबो जेसेबांनाखि भिडिअ दङ बिनि टाइटेलखौ गासिबो सेमैनो होजोबदों आरोखि स' बे मानसिनि चेनेला मनिटाइजेसन अन जानाय बाट जेसेबां दा आं नोंथांमोननो दसे सिगाङाव खोन्थानाय बायदि बेबायदिनो जानो हागौ आरोखि नोंथांमोनाबो मालाबाबो गावनि चेनेलनि भिडिअसफोरनि जेनाखि टाइटेल बे टाइटेलखौ सेम दोनो आरोखि सोलाय एसेबाबो उन सिगां एसे सोलाय चेन्ज खालाम आलादा दोनो आरोखि जोंनि भिडिअसनि टाइटेलखौ आरोखि भिडिअनि नेमखौ जेनाखि टाइटेल नङा होमबा बे टाइटेलनि दारैसो जोंनि बे भिडिअआवहाय जोङो इउटिउबाव सार्च खालामबा मोनो बे भिडिअसनि नेम जेनाखि टाइटेल्सखौ मालाबाबो सेम दोनो आरोखि गासिबो दहाय आङो सासे बर' इउटिउबारनि चेनेलाव चेक खालामनो नागिरदोंमोन आरोखि माने आं गोबां इउटिउबारनि जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेरावबो नुनो मोनदों आरोखि आङो माने भिडिअनि टाइटेलफोरखौ सेम दोनजोबो उनाव सिगाङाव माबायदि टाइटेल दोनदोंमोन
गासिबो भिडिअनि टाइटेला मा सेम दोनजोबो आरोखि बे मोनसेया आरो बेल' नङा सानै साथाम सोंदों आरोखि ना मालाबा नोंथांमोना बिदि जेनाखि भिडिअसनि टाइटेलखौ सेम दोनजोबदोंबा मालाबा सेम जादों बायसान्स नोंथांनि जेनाखि इउटुब चेनेला मनिटाइजेसन जायोबा उनावहाय प्रब्लेम जानो हागौ आरो नैबे मानसिना मा दहाय नायदोंमोन आङो चेनेलावथ' बेना मनिटाइजेसन अन जानाय बाट भिडिअनि टाइटेला सेम जोब गासिबो एखे जोब आगोलाव माबायदि दोनदोंमोन एखे जोब उन सिगां गासिबो जेसेबांनाखि भिडिअस दं मा सेम जोब आरोखि भिडिअनि टाइटेला बिदि सेम टाइटेल दोनोबा मा जेनाखि गुगल एडसेन्सआ माने गुगलजों इउटुबजों पासखाना माने लिंक दंलायखायो गुगल एन्ड इउटुब अके स' पार्टनारशिपखा माने जोङो जेसेबांनाखि इउटुबनिफ्राय आर्निं खालामो मा गुगल एडसेन्स दारैसो जोङो उइथड्र खालामनो हाखायो नङा होमबा गुगल एडसेन्सनि दारैसो जाजोबो गासिबो खामानियानो मा गुगला बिनि जेनाखि गुगल एडसेन्स एकाउन्टखौ डिसेबल खालामदों आरोखि ना माने बै माने दहाय नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन नोंनि हिन्दी इउटुबारनि बेनि इउटुब चेनेला मा भिडिअसनि टाइटेला गासिबो सेम जोब दा बेनि थाखायनो मा बेनि इउटुब चेनेल जेनाखि गुगल एडसेन्स एकाउन्टखौ मा डिसेबल खालामदों आरोखि ना नोंथांमोना बे मिस्टेकखौ मालाबा दा खालाम नोंनि इउटुब चेनेला मा मनिटाइजेसन अन जानायबाबो उनावहाय प्रब्लेम जानो हागौ आरोखि ना माने बेनाबो मा मनिटाइजेसन अन जाखानायमोन आरोखि ना बेयो बानायलाङै 5 मिलियन साबस्क्राइबार जाबाय बेना बेनि चेनेलाव 5 मिलियन साबस्क्राइबार एथ' गिदिर चेनेल नङा होमबा एथ' गिदिर चेनेल बे 5 मिलियन साबस्क्राइबार जाखांनायनि उनावसो चेनेला डिसेबल गुगल एडसेन्स एकाउन्टआ अके दा मा पुरा सेडनेस नङा होमबा स' जोंनाबो जा मा जेरैखि आं दहाय सासे नुदोंमोन बेनि चेनेलावथ' जोंनि बर' इउटुबारनि गेजेराव सासे नुदोंमोन आं दहाय सासेल' नङा गोबां इउटुबार जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेरावबो दं आरोखि ना माने दंनाया दङ बे मानसिनि आं दहाय नुनाया बिनि चेनेला मनिटाइजेसन जानाय उनफ्राव इन फिउचाराव बिदि सेम दोनलांबाय थायोबा बेनाबो जानो हागौ बेबायदिनो माने बैनिखौ जेरै खालामदों ओरै बिदि खालामनो हागौ माने बैनाबो चेनेला मनिटाइजेसन जाखानाय 5 मिलियन साबस्क्राइबार जाखानायनि उनावसो मा नै चेनेल गुगल एडसेन्स एकाउन्टआ डिसेबल बेथ' मान्थलि गोबां 5 मिलियन साबस्क्राइबार नङा होमबा 5 मिलियन साबस्क्राइबारा मेक्सिमाम हमना ला जोङो 2 लाख बा 3 लाख आरामसे खामायो मान्थलि नङा होमबा दा गुगल एडसेन्स एकाउन्टआ बेना डिसेबल जाबाय बेथ' आर्निं खालामना ला दा जोंनाबो दा नै बर'फोरनि गेजेराव बिदिनो जेनाखि चेनेलनि भिडिअसनि टाइटेलखौ सेम दोनग्रा दं नोंथांमोनाबो बे बुस्थुखौ खालामोबा दा खालाम जुदि नोंथाङा खालामोबा जायनाखि भिडिअनि टाइटेलखौ वाइटि स्टुडिअ'आव थांनानै जोङो मा भिडिअखौ टाइटेलखौ चेन्ज खालामफिननो हायो जेबो प्रब्लेम गैया बेवहाय माने टाइटेल सोलायफिननो हायो आरोखि बेयाव खुनु हायैनि गोनांथि माने हायैनि खुनु बाथ्रायानो गैया मा जों भिडिअनि टाइटेलखौ सोलायफिननो हायो आरोखि ना सेम नोंथाङाबो नोंथांनि चेनेलनि जेनाखि भिडिअसफोरखौ टाइटेलनि नेमखौ टाइटेलखौ भिडिअनि टाइटेलखौ सेम दोनोबा चेन्ज खालामना लाखा उनावबा बायसान्स उनावबाबो माने नोंथांनि चेनेलजोंबो बेबायदि जानो हागौ आरोखि ना गुगल एडसेन्स एकाउन्टआ डिसेबल जानो हागौ दहाय नुदोंमोन आं सासे नै फेसबुकाव मानसिया सासे भिडिअ सेयार खालामदों प्ले खालामनायबाय आङो चेनेलनि गासिबो भिडिअखौ चेक खालामनायजोब आं गासिबो भिडिअनि डिटेलानो माने सेम जोब मा बिनि चेनेलाव 40,000 ना 30,000 साबस्क्राइबार दङ चेनेलाव मनिटाइजेसन अन जानाय इन फिउचार बेनि चेनेलजोंबो बिदि जानो हागौ आरोखि नोंथांमोना बे मिस्टेकखौ दा खालाम माने भिडिअनि टाइटेलखौ सोलायनानै लाबो आरोखि ना आलदा एसे उन सिगां आलदा एसेबाबो माने दोननांगौ आरोखि ना आलादा माने सेम दोननाङा आरोखि ना स' फ्रेन्ड्स आइ होप नोंथांमोना बिदिखौनो आं बुजिबाय जानांगौ नोंथांमोना बेबायदि जेनाखि नोंथांनि चेनेलजों लोगोसे भिडिअसनि टाइटेलखौ सेम दोनदोंबा चेन्ज खालामनानै ला माने दोनदोंबाबो माने चेन्ज खालामफिननो हाखायो वाइटि स्टुडिअ'आव थांदो भिडिअ क्लिक खालामदो जास्ट एडिट खालामफिननो पेन्सिल आइकनाव क्लिक खालामनानै माने एडिट खालामफिननो हाखायो जेबो नङा माने नोंथांमोना चेन्ज खालामनानै ला आरोखि ना इन फिउचार नोंथांमोनबो बेबायदि दहाय नोंथांमोननो खोन्थानाय बायदि बेबायदिनो जानो हागौ नोंथांमोनजों लोगोसे स' नोंथांमोना बे मिस्टेकखौ दा खालाम आरोखि ना बायसान्स जाफ्लांनो हागौ उनफ्रावबो दा सिगाङावथ' बेनाबो जादोंमोन माने सिगांनिफ्रायबो फानि भिडिअ दोनलांबाय थाबाय नै 5 मिलियन साबस्क्राइब जानायनि उनावसो गुगल एडसेन्सआव डिसेबल जाबाय दाथ' नैबेना ओमफ्राय बर' इउटुबार सासे नायदोंमोन आङो स' बिनि चेनेलाथ' फिसाना 30,000 साबस्क्राइबार दं मा गिदिर चेनेल फिसासो नङा होमबा उनाव इन फिउचार बिदिनो बायसान्स बिदिनो 5 लाख 6 लाख साबस्क्राइबार जाखांनायनि उनाव जुदि बिनि गुगल एडसेन्स एकाउन्टआ डिसेबल जायोबा मा जागोन पुरा सेडनेस नङा होमबा जोङो मा इउटुब चेनेलखौ मोनसे मनिटाइजेसन अन खालामनो थाखाय बेसेबां हार्ड वार्क खालामनांगौ जानो फैयो 1K साबस्क्राइबार एन्ड 4,000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ जोबोद गोब्राब अके स' बेनि थाखाय जों इसेबां माने हार्ड वार्क खालामनानै जोङो साक्सेसफुलखौ मोनखायैनि उनावबो जों बेबायदि मिन्थिसेयावबो जों मिस्टेक खालामनानै मा जोंनि थाखाय माने एकदमबारे सेडनेस बाथ्रा आरोखि ना जोंनि थाखायनो जों गावखौनो उल्लु खालामना लानाय बायदि जायो आरोखि ना स' बुजिसेयावबो माने सोरबा खालामो आरोखि मिथिसेयावबो
स' नोंथांमोना बेबायदि मिस्टेकखौ दा खालाम आरोखि ना नोंथांनि चेनेलनि भिडिअसनि टाइटेलखौ मालाबाबो सेम दोन आरो सेम दङबा नोंथाङा बाय मिस्टेकलि मिथियाव दोनफ्लांदोंबा दानि चेन्ज खालामना लागा आरोखि ना अके स' आइ नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायना बुजिबोनायखौ नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायना मोजां लाइक खालाम जास्ट खालाम नोंथाङा जुदि सिगाङाव बासनायखौ साबसिन आरो सरकार बेलाखौ फोसोम जाना फैगोन भिडिअ' आल'खौ बिनि सिगाङाव साबसिन जानायसै बाबाय